खुलुमबाय कुमरिक सुदों मिसिं टु बर' ट्रेन्सलेसन नाम्बार 1 आव दङ ng'खो बर'आव आंनि। नाम्बार 2 आव दङ न'खो बर'आव नोंनि। अब्ला लोगोफोर खनसे रिपिट खालामफिननि। नाम्बार 1 आव दङ ng'खो बर'आव आंनि। नाम्बार 2 दङ न'खो बर'आव नोंनि। नाम्बार 3 आव दङ ng'लुखो बर'आव जोंनि। नाम्बार 4 आव दङ न'लुखो बर'आव नोंसोरनि। अब्ला लोगोफोर खनसे होनफिनबावनि। नाम्बार 3 आव दङ ng'लुखो बर'आव जोंनि। नाम्बार 4 आव दङ न'लुखो बर'आव नोंसोरनि। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ फर वाचिं।